बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बरननानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन। हौवाखौ लामा नायनानै दिनै थांनानै दङ बेसोरा। खुलुमबाय लोगोफोर आरो बेलासिनि गोजोननाय नोंथांमोन बयनोबो बावहरनाय जाबाय। मैयाहाय मोनसे फेसबुकआव गोख्रोङै गोसारदों एबा भाइराल जादों एमटि नार्जारी फेसबुक पेजआव सासे बर' सिख्लाया मोदै रुखु रुखु गाबनानै गावनि बिगुमै दिलीप बसुमतारी बिथाङा जेलाव दं आरो गोख्रों लोमजानानै हार्टनि प्रब्लेम आरो मोदोम बुजोब्बाय होननानै गाबै गाबै लाइभआव फैनानै फोरमायदों। जोंहानि आब' आरोना, बिनि गुमैया जिहेतु Ex-NDFB मोन, जेलाव दङ बिथाङा। फिसाजो सासेल' दङ। माने जेबो नङा, मोजाङै थानायमोनबा, खिन्थु मैयायो फैदों, नाहैनानै बिब'आ फैदों। जेबोथ' खबर मोनला नालाय जिहेतु। माने दा मानसिया बिखाया आलौगासिनो आरो मोदोमाबो बुजोब्बाय होनदों। जुदि माबा मोनसे जायो, फिसाजो उन्दैखौ लानानै माबायदि संसार जागोन बिलाय? हौवाखौ लामा नायनानै दिनै थांनानै दङ बेसोरा। गसिगोन ना लामा नायनानै। बिखायानो मावगायाखै दाबो खोनासंनानै। आं मिथिला गिदिर गोलावा मा खामानि मावबाय दङ, मानो बेबायदि खालामबाय दङ मिथिला आङो। बे भिडिअखौ नुनानै आंबो जोबोद गोसोआव दुखु मोनदों। निश्चय नोंथांमोनाबो जायफ्रा नुदों दुखु मोनदों, आं बेखौ मिन्थिखायो। बे भिडिअखौ नुनानैनो आं दिनै नैबे भिडिअखौ बानायनो गोसो जानानै दिनै बानायदों। मानो होनोब्ला मानगोनां बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथांनि जिनाखि गोख्रोङै बिबुंथि होनाय केसनि बिसय, बेखौ आङो दिनै गोसोखांदों। बे बिथाङा मा बिबुंथि होआमोन बेखौ नोंथांमोना खोनासं। नाथाय जोंहा गोबां जोहोलावफोर जेलाव दङ। नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हानाय। सेन्ट्रेल जेल क'क्राझार बे जेलफ्रावथ' दङआनो। आसामाव जेसेबां जेल दङ, मोनफ्रोमबो जेलाव 10, 15, 20, 25 जन बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ। गोबाङानो मिथिया गावहा मा केस दङ, बेखौ गोबाङानो मिथिया। दा जों दिनै जायफ्रानिकि दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों, जोंनियाव दायित्व फैबाय दिनै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बरननानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन। अब्लासो बर' आन्दलना साक्सेस जागोन। जेब्लासिम जेलाव थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ दिरुननानै गावनि न'आव बिमा बिफाफोरनो लाबोनानै होफैया, अब्लासिम बर' आन्दलना साक्सेसफुल जानाय नङा। अब्ला मा दिनै बर' आन्दलना साक्सेसफुल नंमारा नामा? A big question mark। बेयो मोनसे गिदिर सोंलु। मानोना जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङमोन, बे बिथांमोना दासिमबो जोबथेसालियावनो दङ आरो जोबथेसालियाव थानाय न'खरनि सुबुंफोरनि मेगनाव दिनैसिमबो मोदै। आं मिथिला गिदिर गोलावा मा खामानि मावबाय दङ। जों जोबोद साननो गोनां जाबाय लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जोंनि देरहासार इस्लारि बिथां इउटिउबारा जिनाखि जोंनो NDFB फोरनि बिसय आपडेटखौ होबाय थायो, जे दाख्लै जेलाव थांनानै जे मोनसे लाइजाम मोनबोदों, बे लाइजामनि गेजेरजों बिथांमोना गावसिनि गोरबोनि रावफोरखौ लिरनानै फोरमायहरदों। दा बेखौनो नोंथांमोननो सिगाङाव आं फंनैसो पइन्ट्सखौल' आं नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै खिन्थागोन। स' नोंथांमोना बेखौ खोनासंग्रो। जों दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां जागोननि मिजिंखौनो सुजुनो हायासै। आसा खालामदोंमोन भारत गभर्नमेन्टजों गोजोन सावरायनायाव बिटिआर गोरोबथा रादायनि उनाव जों गासैबो जोबथेसालि सिङाव जोबनानै दोनजानाय NDFBफोरा उदां जागोन। नाथाय गैया, गासै मिजिंफोरानो फैमाल जालांबाय। दिनै भारत गभर्नमेन्टजों बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर बारलांबाय। बिनि उनावबो दिनैसिम जेबो खौरांखौनो खोनानो मोननाय जायाखै। दा बिथांमोनाबो सिमां दङमोन आरो फोथायनाय दङमोन जे बिथांमोना बिटिआर गोरोबथा जानायजों लोगोसे जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन। नाथाय बिथांमोना दिनै बुंदों बिथांमोननि सिमाङा दिनै फैमाल जालांजोब्बाय होननानै बुंदों।
आंनि बुंनांगौनि पइन्टआ बे जोबथेसालियाव थानाय गासै एनडिएफबि केडारफोरा एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर आरो लिडार गाव गावनि व्यक्तिनि लाबालाबनि थाखाय खामानि मावाखैमोन। हारिनि थाखाय खामानि मावनो थांनायाव, हारिनि थाखाय सिमां नुनानै बे सिमांखौ जाफुंहोनो थांनायाव आयेननि बेरेखा होननानै नुजानानै आयेननि बेरेखा हाबा मावग्रा होननानै बे बिथांमोना दिनै जोबथेसालियाव दं। अब्ला जों गासै हारिनि मानसिफ्रानो जाय बिथांमोना जोंनि थाखायनो खामानि मावदोंमोनब्ला दिनै बिटिआर पिस आकर्ड जाखांनायनि उनाव गोजोन फैबाय होननानै बुंदों, अब्ला जों बयबो उदां अख्राङाव थानाय बर' हारिफ्राल' बे उदां अख्राङाव थानानै बे गोजोननायखौ लागोन नामा? जाय बिथांमोना नांबोदोंमोन बिसोरहाबो बयहाबो थै गोलोमदै होनाय बावसोमनाय बे बिथांमोनहाबो बे सागान होनायाव दङ। दिनै बर' आइजोनि मेगनाव दासिमबो मोदैया रानाखै, गोरबोआव दासिम खामग्लिनानै दङ। जाय जायहा गाव गावनि न'खरनिफ्राय सोरबा सासेया जोबथेसालियाव दोनहैजायोब्ला मा जायो बेखौ बिसोरसो मिन्थिगौ। दासिमबो जोंनि बर' बिमानि मोदैया रानाखै। स' बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बे भिडिअआ गोसारनानै सोरबा दैदेनगिरिफोरनियाव सौहैनानै बे बिथांमोनाबो जेन बर' हारिनि लुबैनाय आरो खावलायनायखौ जेन बिथांमोना बुजिनानै गोख्रोंसिनै देहायाव नांनानै एबा गोसोआव नांनानै जेन बे जेलनिफ्राय उदां खालामनाय हाबाफारिखौ जेन थाबैनो मावफुंनायाव जेन हेफाजाब होनाय बायदि। आंनि बुंलांनायाव माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला अन्नानै नोंथांमोना आंखौ फोरोंहर। आङो बे जेसेबांनाखि खोथा बुंदों आं आंनि मोन्दांथिनिफ्रायनो आं खोथाखौ बुंबाय। बेवहाय गोबां गोरोन्थिफोर जालांबाय जानो हागौ। नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों लिरनानै आंखौ फोरोंहर, आं बेखौ एक्सेप्ट खालामनो रेडि। स' बेखिनियावनो आं बे भिडिअखौ दोनथ'बाय आरो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन लोगोफोर। जै बर' हारिनि।